Iya, nggak menang kamu deh. Iya, bisa. Hai, Andy, Bima, Mbak Puspa, aku berdagang nih. Dosi Dubai yang này. Mang tri ra खोमोन ओंख्रिखौ जाबा जानानै बुं ada दालिसोमोन ओंख्रिया ओमफ्राय आलु भाजा ओमफ्राय खांखिलर भाजामोन आरोना लाइक दाननो थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना सानसे सिरि सिरि गोसोखांबाय थादों नंबाय नंगौ नामा औ जोंहा कमल बर' मा खबर आब' होनबाय मोजां खबरा आगै आंनि एलपिआव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय इन्डिया मा होनदों भिडिअ बानायनायावनो टाइम मोनाखै आं खबर लानो होनबाय आं नुदों आङो नोंनि भिडिअफोरखौ नायबाय आङो नोङो मोनबैसे नागारदोंमोन नायजोब्बाय आरो फुल नायजोबदों आङो ओमफ्राय बिसा मा होनखो हाय होनबाय हाय मा होनखो एसे गोलावसो नोंखौ एलबि होदों नामा सानना नागिरदोंमोन आं होनबाय नंगौ नामा ओमफ्राय थेंक इउ स' माच बिमा होनदों आरोना ओमफ्राय जोङो मिट हेलौ मिट ओमफ्राय आदित्य नुजाफैदो आरोना एसामिस और नेपाल एसामिस और नेपाल हाँ थैंक यू आंनि मेरे बिस्ट्रिंग आने के लिए थैंक यू वेरी मच आदित्य एंड मीट सबको मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए सबको थैंक यू वेरी मच Hi, how are you बोला ना I am fine Meet my name is Meet and yours बोला my name is Bisokobi Bosomotari Sunita hello जी बोला hello जी सुनीता ओमफ्राय जयराम ने क्या बोला हाय जयराम हाय लाइट नहीं किया तो लाइट करो प्लीज कौन लाइट नहीं किया लाइट करो amazing what
what food what food what food is your favorite बोला ना मैं जाने का नहीं मेरा फेवरेट है चाउमीन मोमो और जयराम ने क्या बोला हाय हमारे मोबाइल गुबला बाजे ईमेल ना गुबला नुदे फैबाय ना मा जाखो ओमफ्राय हेलो बोला हेलो ओमफ्राय मिटने वेयर आर यू फ्रॉम बङाइगाव है ओमफ्राय नों बिटानि क्या बोला माथोआ मा जालाय उन्दुनानैसो सिखारनायमोन ना जालायबायमोन दा हा माथोआ अफ जालायबायमोन दा एरेम हारमन हाय কি কৰি আছে এলভিডি আছে ओमफ्राय যে Bhaskar welcome will you marry me will you marry me ayo Muhammad bola ओमफ्राय गपाल हाय नन बिटियान माने बिदि जायो नोंना बिमा ओमफ्राय आफ्रि मिक्स नायानो जाबाय mix me समझ नहीं आ रहा सॉरी ज़्यादा समझ में नहीं आ रहा ओमफ्राय बस जेला मातारी बस बार हाय तुलो हाय तुलो nama real life में आप लोगों की आने के बहुत अच्छी रहती है बहुत अच्छी लगती है अरे नहीं मानी दिखा Are you from Assam or Nepal? Nepal or Assam? Are you from Assam or Nepal? Assam से बोल रही हूँ मैं मोमो मामी जगदीश हाय बाजै मैंने हाय गोपाल नमस्कार मैडम जी आई लव यू बोला ना गोपाल नमस्कार थैंक यू मेरी एल्विस स्क्रीन में आने के लिए
em kampai mangga hai bai hai Abbas तुम्हारा मतलब मैसेज आना माथो माबा जेलासै खालामजोबबाय नामा जों अभिनव ने बोला हेलो हेलो एडिट हेलो ओमफ्राय जानाय मा खामफा नोंबो सैखि जाला दा दाउ ओइ नै माबा आङो Gopala mau bài hai Gopal hai bây giờ nozir mang hai má खबर बाजै ना मोजां खबरा मोजाङैनो दं जय श्री सीताराम भाभीजी बोला जय श्री सीताराम देवरजी ओमफ्राय नन बिचारा मा होनखो नोंसोर माला लोगो लागोन नों होनदों ओमफ्राय बिमा थाम्फै फाहामनो बेखौनो दलै आरो नोजोरा मा थाब थाब फराय कमेन्ट होबाय ओमफ्राय बोखोनानैसो माबा होनो ओमफ्राय सान हाय नोंबिटियारा दे बिमा एसे थाब थाब फरायदो लाइन थांलायबाय कमेन्टखौ होनबाय सिन्टु ओमफ्राय भिडिअ'आव हाबना कमेन्टखौ नायनासो बुजिदों आं बाय नंगौ नामा आं बेलेगसो सानदोंमोन ओमफ्राय नोजोरा मोनगोन नन बिटिआर सालथे लोगो लागोन सालथे लागोन र' खमय दंलै होनबाय नमिता माथो गैला होनबाय माया गैला सिन्टुआ मा सालखि दुगुआ माखो हेलौ दुगु ओमफ्राय नमिताया नोजोर ब्र होनबाय ना बारा बोथोरा बारग'लांबा जारला जायो होनबाय ओमफ्राय सिन्टु गेला ये हमारे से भोजपुरी में बात कर ना बोला भोजपुरी भाषा नहीं आती मुझे सिंटू नोजोरा मा बाजैयानो नायना हरा माथो होनबाय आंना नंगौथ' आरो ओमफ्राय दुगुआ मा होनखो नाइस भिडिअ नाइस होनबाय आरो ओमफ्राय थेंक इउ दिगु थेंक इउ भेरि माच ओमफ्राय बिदुरा मा होनखो जा कि खबर बा
खबर तो भाले আছে ओमफ्राय रामसन हेलो की खबर ভাল रामसन मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच दुगुआ मांगो की करी আছে एलबी डी আছে এতিয়া ओमफ्राय नोजोरा मा होनगोन नन बिटिआर मा खबर ब्रा होनदों मा खबरनो नन बिटिआर खिथाहरदों हा ओमफ्राय सिन्टुआ मा होनगोन मैं आपको सिखा सकता हूँ ठीक है सिखा देना सिन्टु ओमफ्राय मा जी मा नाम लै GR3G I want to marry you बोला नन बिटिआर नोजोर ब्र मोजां साब्र होनबाय मोजां सामनो जय श्रीराम हेलो हेलो जय श्रीराम हेलो बिदुरा मांखौ ओके बाय बोला ओमफ्राय नोजोरा मोनखौ नन बिटिआर ए होनबाय ना ओमफ्राय जय श्रीराम ना डु योर हेभ इंस्टाग्राम आईडी इंस्टाग्राम इउजखौनो खालामा आङो इंस्टाग्राम को मैं ज़्यादा यूज़ नहीं करती जय श्री राम आईडी तो विश्वकवि BTY #20 हांखो आन्देल बिसासे ओमफ्राय दुगुआ मा होनखो ना बायना साय खावाना अलप पिसत खाम माने ओमफ्राय नुन बिटार माखो नोजोर ब्र नों बहानि होनदों नोजोर नों बहानि ना ओमफ्राय येस हाय आलेक्स अबेनि नों आब' होनबाय आरो आलेक्सआ ओमफ्राय आङो बङाइगावनि आगैसोना ओमफ्राय आंनि बिस्रा नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच आलेक्स ओमफ्राय नोजोरा मांखो आं तामुलपुर होनबाय आरोना फ्रेन्ड होनदों ओमफ्राय सिन्टुआ मांखो खा हालबा हो बाबा जी अच्छा खा हालबा खबर फाल खबर अच्छी है सिंटू अच्छी बा खबर अच्छी बा सिंटू ओमफ्राय नन बिटिआरनि क्या बोला नोजोर ब्र ए होनबाय नोजोरा मा होनगोन नन नोंहालाय बहानि जाखो होनबाय आरोना नोंहा बहानिनो नन बिटिआर ओमफ्राय हमारा ठीक बा अच्छा बिदि नन बिटिआरा मा होनगोन हमारा ठीक बा होनबाय आरो बिदि ओमफ्राय सिन्टुआ मा होनगोन आप बहुत क्यूट लग रहे हो आप क्या लगती हो चेहरे पर बोला क्या लगाती हो चेहरे पर चेहरे में क्या कुछ नहीं लगाती पाउडर लगाया मैंने सिंटू ओमफ्राय फाबेना मा होनगोन हेलो गुड इभिनिं अस्सलाम आलिकुम बोला फाबे गुड इभिनिं अस्सलाम आलिकुम ओमफ्राय नोजोरा हाय गोजोन सासो हाय गोजोनसा आंनि बिस्रा नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय नन बिटिआरा मा होनगोन नोजोर ब्र आं सनितपुरनिसो गुवाहाटियाव थायो होनबाय नोजोर बसुमतारी ए होनबाय आरोना आलेक्सआ मा होनगोन बेस
बेसे बैसो जाखो आब' होनबाय बैसोखौ मालाबा लोगो मोनबा खिथानोसै आङो आलेक्स ओमफ्राय मुसाइब हेलो जी बोला हेलो जी मेरी एलबीस्क्री में आने के लिए थैंक यू वेरी मच कौन कौन लाइट नहीं किया लाइट करो सोर सोर लाइट होआखै लाइट होदो लोगोफोर आलेक्सआ मा होनखो हाबा जाबाय नामा नों आब' होनबाय हाबा जानायसो आगै आं कारेन्ट थांदों नै खोमसि जाबाय नामा ओमफ्राय मनजित हाय हाय मनजित आंनि एलबीस्क्री नुजाबाय नायनो थाखाय थेंक यू भेरि माच मनजित सरगयारि नोजोरा मा आंखो 5 month हिन्दीसो हा 5 माथो हिन्दीसो रायलायदों माथो बाजैयालाय जोंजों होनबाय रायलायाखै दे र' नोजोराखै जोंना नन बिदेरा मा आंखो रास्ता का पाउडार लगाते हैं होनबाय आरो नोंगौथ' आरो नन बिटिआर बा आरो ओमफ्राय मनजित सरगयारि मा होनगोन हेलौ एभ्रिवान होनबाय आरो ना ओमफ्राय मनजितआ मा होनदों मा खौरां एन्टि बर' होनदों नै मा खौरांनो एन्टि बर' खिथाहरदो ओमफ्राय बाबेन बाबेन ओमफ्राय बबेनिमोन नों होनबाय आरो ना आङो बङाइगावनि ओमफ्राय जोंहा मा होनगोन मुसाइबा स' सुइट बिउटिफुल होनबाय ना थेंक इउ भेरि माच ओमफ्राय मनजित मा होनगोन लाइक डान्स सिस्टार होनबाय थेंक इउ लाइक देने के लिए लाइट होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय नन बिटारा मा होनगोन मनजित सार नोंहालाय माथो एलबि होबाबो रायलाया होनदों ओमफ्राय मुसाइबा मा होनगोन हाय बिउटिफुल होनबाय हाय हेन्डसाम हाय ओमफ्राय नन बिटारा मा होनगोन 57 years जाबाय होनबाय ओमफ्राय मुसाइबा मा होनगोन लाइक डान होनबाय थेंक इउ मुसाइब लाइक देने के लिए थेंक इउ भेरि माच मनजितआ मा होनगोन ब्र' आं रेडियानो जाखायाखैमोन होनबाय आरो ओमफ्राय हारुना मा होनगोन हेलौ डियार कैसे है आप होनबाय मैं अच्छी हूँ आप कैसे हो मनजितआ मा होनगोन 10आवसो सिखारदोंमोन होनबाय आरो ने 10आव सिखारदोंमोन ओमफ्राय मनजितआ मा होनदों उनाव एलबि होना रेडि जाना आर'नाइ लाना जिरायदों एलबिखौ होनबाय आरो ओमफ्राय जयन्तआ 18 लाइक किया देखो मैडम होनबाय हाँ देख लिया थैंक यू वेरी मच 18 लाइक करने के लिए ओमफ्राय मुसाइबा हमको सो क्यूट बोला थैंक यू वेरी मच नन बिटिआरा मा होनदों आं थांबाबो सिरि थानायल' नुयो मनजित सार नोंखौ बेखायनो लाइकल' होना फैयो आं होनदों नै आलेक्सआ मा होनदों साबैसे गथ' दं आब' होनबाय सासे दङ आगै आलेक्स ओमफ्राय जेनि हेलौ गुड इभिनिं आब' होनबाय गुड इभिनिं जेनि ओमफ्राय नन बिटिआरा मा होनगोन मनजित सार खबरा दंसाबो र' होनदों आरो ना ओमफ्राय मनजितआ मा होनगोन एन्टि ब्र' जेबो नङा थेंक इउ स' माच होनबाय आरोना ओमफ्राय नोजोरा मा होनगोन बाजै मैया माथो होआलासिनो थांदों नों माने माने बिराद मैया मोनायाव बिराद खस्थ' जादों आरोना नोजोर माबा लाइनबो गैया माबो गैया बिदि जानानै ओंखामबो संदोंमोन नालाय आङो आख' फाख' जाबाय थादों आरो मबाइलखौनो टर्च सुनानै ओंखाम संदोंमोन नालाय ओमफ्राय बायहोनो हास्लाबासै आङो
आं थाबाय थादोंथ' जोबजासिम नों गावहानो थाब थांदों ओमफ्राय मन्दिरा मा होनखो जेनि ब्लग हो आर हाउ आर इउ डुयिं ना मा मन्दिरा ओमफ्राय मुसायबा मा होनखो लाभ फ्रम काश्मीर होनबाय आरो थेंक इउ मुसाइब थेंक इउ भेरि माच ओमफ्राय एनबिटार मा होनदों औ दे मनजित सार मस्ट वेलकाम होनबाय ओमफ्राय जेनिया मा होनखो 19 लाइक दान बाय थेंक यू जेनी 19 लाइक करने के लिए ओमफ्राय जानो जरा मा होनदों आङो थांनोसै खामानियावसो होगोन लाइकखौ बाजै मोनायाव माइनाव होनबाय आरो आदसा आं थांसै आरो नोङो ना खामानियाव नामा दे ओमफ्राय नन बिथारा मा होनखो 20 लाइक ब्र' फाग्लाफोर 20 लाइकल' ब्र' फाग्लाफोर मिनिबावलायबायसो मुसायबा मा होनखो किउट होनबाय आरोना थेंक इउ मुसाइ ओमफ्राय नन बिथारा मा होनखो नोंलाय माला लानो फ्रेन्ड होनदो आरो लायोना दाखौ बोलाना हैनांसिगोनलै र' बाल महरखौ नायनाङा बे I know. मोदानबायसोलै बोलानानै फैनानै थांखोना माखो नोंना मा होनखो दे जागोन बस होनबाय मोजां फराय बाजै होनबाय र' लागोन फ्रेन्ड होनबाय मोजां फराय बाजै होनबाय आरो नोजोरा ओमफ्राय नोजोर ब्र' आं लायालै बे जिउआव होनबाय आरो बा ओमफ्राय नोजोरा हा मिनिबाय आरोना ओमफ्राय नोजोरा मा होनोजा नन दे जागोन बस होनबाय ओमफ्राय एन्टिया मा होनखो जोंहा नोजोर ब्र' बे एलबि होग्रायानोथ' नोंना बाजैया हा जालायबाय आरोना ओमफ्राय एन्टिया मा होनखो आं दा गुबुनावसो थायोब्रा होनदो आरो ओमफ्राय जोंहा जेनिया मा होनखो आदा मनजित सरगयारिया बुजियाहाय आदा नों मा इंराजिनि बुंखो होनबाय नै जोंहा जेनिया बुजियाखैनो मनजित सरगयारि पर्दाखौ होथेनो होबावनो ओमफ्राय नोजोरा मा होनदों एन बि नोंना बिनानावसो फ्रेन्ड होनदो आरो ओमफ्राय सिन्टुआ मा होनखो का हालबा हो होनबाय
ओमफ्राय एन बिथांमोनखौ नोजोर सोरनि बिनानाव जाखो ब्र होनदो आरो ओमफ्राय नोजोरा मानखो एन दे जागोन होनदो होनबाय आरो ना जा बिक्रम मामाखो हेलौ बाजै हेलौ बिक्रम आंनि बिस्कुट नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच सिन्टुआ मा होनो आप बहुत क्यूट लग रही हो आप क्या लगती हो बोला ना क्या लगाती हो बोला ओमफ्राय नोजोरा मा होनखो नन एन्ट्रि बाजैनि बिनानाव बुंबाय आरो हरगोन ना हरा होनदोंबाय आरो ना ओमफ्राय जोंहा दा माइन बि माइना बि फैदों जोंहा ओमफ्राय बावखि करिसे एलबिडिया से मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच दा माइना बी लाइक नहीं किया तो लाइक करो ओमफ्राय एनथिया मा होनखो जोंहा नोजोर नोमबाजैनि बिनानावखौ नांगौ नामा होनदो आरोना नोमबाजैनि बिनानावखौ नांगौ नामा होनो नोजोर सुरजा हाउ आर इउ गाल होनदोंमोन ने सुरज मा होनगोन हाउ आर इउ होनो सेक्सि गाल माना आइ एम फाइन सुरज ओमफ्राय एन बिटिआरा मा होनगोन नोजोर ब्र लानो हागोन दे होनदो आरोना नोजोरा मा होनगोन एनटि बाजैया सिरि थादों नाय बाजैया होनबाय आरोना है थेलालायनो थां बुंलायबाय जोलै सिरि थायाब्रा हरो ओमफ्राय सिन्टुआ मा होनखो किया आपकी कोई सिस्टम है क्या मतलब सिस्टम मैं सिंटू क्या लगाती हो सेहरे हैं पर ये आपने बताया नहीं अभी बोला जी मैंने कुछ नहीं लगाया मेकअप सेकअप कुछ नहीं लगाया बस मैंने पाउडर लगाया है बता तो दिया था ओमफ्राय सुरज सामांखो वेरी नाइस You baby girl, very nice speaking and very nice are you looking. Thank you very much, Suraj. ओमफ्राय नोजोरा मा होनखो नन बाजैया बिनानावखौ हराब्ला बाजैखौनो लानोसै आं फ्रेन्ड होनदों आरोना नै ओमफ्राय एन बिदामाखौ औ ना बिमा हराबा जायो सोरबा होनबाय आरोना हरजायो ओमफ्राय दासिम मेरी बेबी है सोरस मांगना आर यू मेरिड बेबी मैं शादीशुदा हूँ ओमफ्राय एन बिटारा मान गेजेरा होद नोजोर जानाय नोंलालै नोमबाजैखौ हरनानैलाय आंहालाय सोरजों थानांगौ जाखो ओमफ्राय ना नंगौ नामा ओमफ्राय सेबिका हाय सेबिका मेरी एलबी स्ट्रीम आने के लिए थैंक यू वेरी मच ओमफ्राय मृदुला मांगो आई लव यू बोला सेम टू यू मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच सबको ओमफ्राय where are you from baby girl बोला from बङाइगाव है सूरज ओमफ्राय मृदुल ने क्या बोला I love you जानू बोला सेम टू यू
ओमफ्राय नोजोरा मा होनखो नन दे दे जागोन होनबाय ना ओमफ्राय एनटिया मा होनदों जोंहा ना नोंबो थांगोन नामा बिमा आंखौ गारनानै होनबाय आरो थाङालै थाङा ओमफ्राय नोजोरा मा होनगोन लाइक होबाय दे बाजै सना होबाय थेंक इउ नोजोर लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच आंनि एलबिस्ट्रिनाव नुजाफैनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय मिद नामा मिदुल मिदुल I miss you baby होनबाय आरोना miss to you ay kamla apa tuh nोजोर मा होनगोन एलबिया नुजाफैयाब्ला मा होनगौमोन बाजैबाय एलबियाव नुजाफैयाबा गैला आरोना गाज्रि माबा मा होनो गाज्रि मोननानै थाबाय सानसिगौमोन आङो ओमफ्राय एनटिया मा होनखो बिमा नों आंखौ गारनानै थांबाथाय आं गाब्बाय आरो गाबसै आरो गारनानै थांबाथाय ओमफ्राय सुरिजा प्लिज बेबि गार्ल आई एम सिंगेल इभिनिं another girl number please I am a not have girlfriend you given girl phone number बोला अच्छा आप सिंगल हो हैं नंबर को कैसे दे दूँ कहाँ दे दूँ भाई सूरज माबा ओमफ्राय जोंहा ओमफ्राय गिदिर मा होनगोन जोंहा आंल'सै बिमा होनबाय ओमफ्राय नोजोरा मा होनगोन बाजै मालाबा सम मोनब्ला फैया आङो गाज्रि दामोन होनबाय आरोना सम मोनाब्ला फैया गाज्रि मोना मानो मोननो जेबो मोना ओमफ्राय जोंहा मृदुला मा होनगोन मय तुमा फाल फाव होनबाय ना आच्छा फाल भाइना थेंक इउ ओमफ्राय खालामहैबाय नामालै ना मा होनगोन नाम्बार हा नाम्बार चाहिए तुमको ओमफ्राय नोजोरा मा होनगोन सरि कमेन्ट रं हो कमेन्ट रं माने ओमफ्राय आंनि फरायनायसो एनटिया मा होनगोन वान लेन बार' मिदुरा मा होनगोन आई एम सिंगेल जानू बोला अच्छा आप भी सिंगल हो अगर ज्वाइन नहीं किया तो ज्वाइन करो सिंगल हो तो ज्वाइन हो जाओ ओमफ्राय एनटिया मा होनगोन नहीं तो ये ले लो 100 ले लो मिदुला के बोला बोला चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ कौन है प्लीज सब बोल रहा है सिंगल है ज्वाइन तो नहीं होता लेकिन कमेंट पर नंबर फेस दो हम उठा लेंगे बोला कमेंट में कैसे फेस दूँ बिटियारा मा गोजा सोर एनटिलै बिमा होनबाय हा नन बिटियार एनटि माने
ओइ गावखौनो होनगासिनो आङो नोंखौनो होनगासिनो आङो ओमफ्राय जोंहा बिसाम आंखौ हाय होनबाय जोंहा आंखौ बाजै सना मा ओंख्रि जानाय होनबाय ओंख्रिया माबासोमोन दालि ओमफ्राय खादर भाजा ओमफ्राय आलु भाजामोन आरोना आंनि खांखिलर एरनाया खामजोबदों दिनै खामजोबदों खांखिलरानो एसेल' थादों ओमफ्राय मा खबर होनबाय जोंहा बिसा मोजां ओमफ्राय नन बेटारा मा होनखो नोंसो सोरखौबा एन्टि होनगासिनो दं होनबाय गावखौनो होनदों आङो नन बिटिआरखौनो एन्टि होनदों ओमफ्राय बारटमिलन नामा होनखो जोंहा हाय सना होनबाय हाय आंनि लिस्टनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय नन बिटिआरा मा होनदों जोंहा खांखिलर नामा होनबाय औ खांखिलरा खामदोलै ओमफ्राय नन बिटिआरा मा होनखो हा ओमफ्राय नोजोरा मा होनखो सोरखौबो गोसोखांना संदोंमोन बाजै सना होनबाय नोंसोरखौनो गोसोखाङै संबाय थादोंमोन आं दा नुगोन ना नुवा साननानै सनाफोर मोजां नन बिटिआरा मा होनगोन थोदस एन्टि फैयाखै बार्टलमि ओमफ्राय जोंहा सिन्टुआ हा हा होनबाय आरोना हेल' बबेसिम थांखोलै मबाइला मानो बिदि गल गल गिदिंबाय बिसयाव माबा गिदिङालै आंना सना ओमफ्राय खांखिलर ओमफ्राय सिन्टु हाय माबा नन बिटिआरा जानो सोरखौ गोसोखांना संनायमोनबा होनबाय आरोना ओमफ्राय नन बिटिआरा मा होनखो आंखौथ' गोसोखाङाखैलै बे ना नोजोर ब्र' होनबाय आरो ओमफ्राय जोंहा सिन्टुआ मा मिनिबाय नामा ओमफ्राय नोजोरा मा होनखो सोर दङ मानो बाजै सोर दं मारो बाजै खाथियाव खोन्थाना बाजै सना होनबाय आरोना खाथिनिखौ नोंनो नांहरलायगौ नामा खाथियाव मानसि लानांगौ जायोलै माबा मा होनो फरायथावि बुंथावि बुस्थुबो हरग्रा थायो नालाय मैयाबो माबायासो मा होनोमोन लायो मा नामलाय गथ'नि नामा बियो गिबसन बेखौनो फंबायासो माबानानै हरदो ओमफ्राय नन बिटिआरा मा होनखो नेटवार्क प्रब्लेम जाबा बिदिनो गिदिङोबाय आया नंगौना फिसाज्लायाबो माबा नायलागासिनो ना बा खोमालाया फिसाज्लाजोनि ओमफ्राय नोजोरा मा होनदों जा एसे दिन्थिना बाजै सना माइनाव अनसुलि होनबाय आरोना लाजियोनोलै नुजाया देनां नाय दे देनां देखायगोन आं र' मा ओंख्रि जानायमोन नोजोरा सना खिथाहरदो नोंहालाय मा जानायमोन नन बिटिआराबा मा ओंख्रिजों ओंखाम जाखोलै दं आं थैबा दे आं थैबा होद मा थैलाबायनांगौ जाखो थैबा ना मा होनलाबायखो
दे आं फैबा ना थैबा जाखोलाय फैबा ओमफ्राय दोनबिटिया मा गोजा हाथ'दो बिमा आं भिडिअ मोनसे दे बानायनाय दोननि दे बानाय दे दा बिजियाव दंना नोङो एकदम बाब्रे बाब भिडिअआ ओमफ्राय नोजोरा मा होनखो साना मसला रुटि खारै होनबाय नोङा आन्दा ओमफ्राय खारै होनबाय आदसा टेस्टियानो माथो टेस्टि ओमफ्राय नन भेजिटेरियान गोजा थास'जों ना आरोबाव थास'जों बल टेस्ट गोथावथारलै नोंसिनियासो ओंख्रिया ओमफ्राय जोंहा मा होनखो देनां आं थैबा बिदिनो नों होनबाय मा दैलाबायनांगौ जाखोलाय मा बुंलाबायोसै नोंलाय मानसियालाय र' एसे उनाव देखायगोन आङो नोजोर सना दाय लाजियोना लाजियोनो ओमफ्राय जोंहा नन भेजिटेरियान मा होनखो बाय बिमा थादो दे होनबाय ओमफ्राय दे बाय लॉरेंस मंगजा आप कहाँ से हो दीदी बोला जी मैं बंगाईगांव से हूँ लॉरेंस मेरे विजिट में आने के लिए थैंक यू वेरी मच ओमफ्राय नोजोरा मंगो नन बाय फ्रेन्ड होनबाय ने जा नोजोराबो बाय हरबाय नन नोजोरखौलाय मानो बाय होलाङासैलै बाय नन बिटिआर ओमफ्राय लॉरेंस लाइक नहीं किया तो लाइक करो मैं बंगाईगांव से हूँ मबाइलखौ नायनांला दोनदो बिराद थाङोना डाबल दोनदोलाय बाबा दोनलाय गेलेबानो जायो 53% नोङो माबाखौबो सुइस अफ खालामगोनलै दानो जोंहा बे मा होनखो हाय मा खालामदों होनबा एलबि होदों जा मैखोम आरो बाजै गावदां मा एसे समायना नों होनबायना थेंक इउ गोजोननाय थाबाय मैखोम आंनि डिसक्रिपसनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंनो जामांगो बाजै नोंखौ दिनै जा समायना नुदोंलै बिमा सना होनबायना थेंक इउ नोजोर थेंक इउ भेरि माच मैखोम लाइक होगोबा लाइक होदो आगै सना लॉरेंस मान के माँ कर दी मैं खरबे आलोंग से हूँ अच्छा आप खरबे आलोंग से है ना मेरे साथ ज्वाइन नहीं है तो ज्वाइन हो जाओ लॉरेंस सब नहीं किया तो सब करो मेरे चैनल में नया है तो सब करो लाइक करो नोजोरा मान गोजा बाजैनिया हान्जायानो समायनाखा सनानिया
hai hai té luôn rồi bây giờ mấy con ăn xăm rơm vỡ ồ phi khai ba giờ mày bây giờ thôi rồi thank you anh Nil Biao phi này tha cái mấy cơm agay sana ơi rồi bạn muốn lật lên Alexander Alexander hả anh ngan nga Amales Devara mama ke hai mozang mozang bare mozang Neza Raman ke bazai neng baidi समायना आंबो मोननाय मोनबा बे जोनोमाव बुंबाय आरोना आच्छा नंगौ नामा वेलकाम खालामनांगौ र' आमालेसखौ आमालेस आंनि बिस्ट्रिनाव फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय Jitmera, how are you, ma'am? I live in Bazen Doda. Bazen Doda. How are you? I am fine. You can just stay here. Jitmera, you can just stay here. ओमफ्राय जादो जेरा मा होनदो बाजै आङो बेरायनो थांनोसै नोंहा बेसे टाइम थाबाव थांनो नोजोर दे अरजाया दे थां आं थाबावगोन दसे थाबावगोन आङो बेरायहैग्रोदो थां जेबो नङा दे Amalex Devaram Nugembla आपको ट्रेडिशनल दखना ऐसा है हाँ दखना ऐसा है ट्रेडिशनल है कौन लाइक नहीं क्या लाइक करो नजर बसुमतारी बाजै माइनाव बाय बाय हाथ दे हरबाय आरोना अके जा अके नजर गोजोनबाय आरोना ओमफ्राय बे बिसामा गाहाय जा ओमफ्राय आमेलेक्स देबराम मोना मा होनो लाइक 23 दान हरबाय आरोना थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय लाइक देने के लिए थेंक इउ भेरि माच ओमफ्राय मैखोमा मा होनखो बाजै आंबो नों बायदि हिन्जाव मोनथों बाजै बोर दे बाजै सना होनबाय बोर मोनथों दे मोजां मोनथों मानो मोना खथ' मोजां दङ मोनोना ओमफ्राय Ameles Deborah मांगा ब्लू डीजे दीदी बोला अच्छा आपको ब्लू चाहिए
Blue Daddy-ya Ameles ओमफ्राय मैखोमा गोबाजै आहाबो बिजि खामानि दं बायदि दे मैखोम जेबो नङा दे खामानियानो एसे आरोना बयहाबो थायो ओमफ्राय जितमारा स्टेट मेघालया आच्छा Ameles sama ke thank you lah mau dicilap lah nanti mau dicilap Tepat Sukiya. Hai ma khobor मोजां खबर मोजां हेलो लोगोफोर कौन है सोर दं लोगोफोर बुकला बायदों Bada Madedar. ओइ देखो लाइन से लगे पैसे तेरा था मतलब लाइक प्लान तो से गो मेलेसा आपका कितना टाइम से आ गया एलबी से दीदी मैं फर्स्ट बजे से दिया था मैंने एलबी को मतलब 5 से स्टार्ट किया था Ameles Deborah लाइट चला गया जाओ ना लेके वो सब लेकर जाओ अरे वो नहीं देगा जाओ ना लेके आओ मैंने एक बार पूछ दिया था फिर अरे भाई जाओ ना नहीं देगा रे वो इधर बैठो दो ना और तो बड़ा पहले लाइट लेके आओ जाओ लाइट लेके आओ पहले जाओ दो ना क्या कहीं नहीं देनी Ameles सामान का फर्स्ट टाइम आपका एलबी से हमने दीदी में थैंक यू फर्स्ट टाइम मेरे एलबी में आने के लिए Ameles देवो वर्मा मत कर भाई प्रांजल हेलो हाय Ameles वर्मा क्या बोला त्रिपुरा से हो हमने दीदी मैं अच्छा आप त्रिपुरा से है प्रांजला मा खबर बाय मोजां खबरा मोजां आरोना प्रांजल लाइक होबा लाइक होदो इधर जा यूट्यूब देखता देखा है क्या खाना है ओमफ्राय प्रांजला मांगा की करि आसा एलबी दी आसे देखिए शेयर देखिए हाँ शेयर देखिए अजित शर्मा हेलो आई विल
I will marry you, huh? So give me your number. Huh? अजित शर्मा, मैं मैरिड हूँ, नंबर नंबर कैसे दे दूँ? Hello, hello लोगोफोर, hello friends. Kenapa namanya? Ameles Deborah के बोला रात से खाना खाने क्या बनाना दीदी क्या बनाएगा दीदी बोला बता क्या बनाएगा पता नहीं है रात को क्या सब्जी होगा पता नहीं है बाद में पता चल जाएगा हरस दाली और पोटैटो ज्यादा खाती है अरे आलू बच्चा लोग दाली ज्यादा खाता है ना तो इसलिए दाली सब्जी ज्यादा बनाती हो दाल मतलब अजय यू लुक हॉट बोला ना थैंक यू अजय मेरी एलजी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच अजित शर्मा प्लीज व्हाट्सअप नो गिफ्ट है नो गिफ्ट मी व्हाट्सअप कैसे दे दूँ अजय इंस्टाग्राम पर हो आप इंस्टाग्राम तो है मेरा लेकिन मैं ज़्यादा चलाती नहीं हूँ मैंने फॉलो नहीं करती मतलब चैनल में कौन कौन नया है सब करो प्लीज चैनल में नया है तो लाइक करो कौन कौन लाइक नहीं किया सब करो लाइक करो क्या बोला आई डोंट नो फॉर आपकी भाषा बात करे बोले बता मंडे अच्छा मारी बोले आईडी दो अच्छा तो आईडी विश्व कवि BTY hashtag NBIS अमरा ओजिब जर्मन क्या बोला दीजिए आप मोबाइल नंबर बोला मोबाइल नंबर कहाँ दूँ मोबाइल नंबर अजय आई एम फ्रॉम मुंबई अच्छा आप मुंबई का है ना मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए सबको थैंक यू वेरी मच मुझे हेल्प देने के लिए के बाई TC अच्छा बाय बाय बोला ना अजीत बाय बाय अजीत बाय
Ojoy. Sorry Ojoy, bye bye. प्रांजल, प्रांजल ने क्या बोला? आपका बहुत अच्छी लग रहा है बोला। थैंक यू वेरी मच। इसका पार्ट 1 देखा था। पार्ट 1, पार्ट 2 है ये। आपको पता है? नहीं ना? मैंने ना पार्ट 1 देखा था। मुझे चुप गया। मोबाइल नंबर दिए दे दो जी बोला। मोबाइल नंबर कहाँ दूँ? रंजल, आपको बहुत अच्छा लग रहा है मतलब बोडो में क्या कहती है? बोडो में नंखो बिराद मजां नुदों ऐसा बोलता है। नंखो बिराद मजां नुदों। अमराय अजित, आपका मोबाइल नंबर जी बोला। मोबाइल नंबर को कहाँ दो भाई? रूप सिंह सुविधा है ना? आँखों में जग, जग मेनू रूप ज़्यादा समझ में नहीं आया, सॉरी, बुरा मत मानिएगा। मेरी एलविस फिल्मारी के लिए थैंक यू वेरी मच। लेकिन आपका हस्बैंड क्या करती है? जी मेरा हस्बैंड डिफेंस में नौकरी करता है। भाई रूपा मालिक क्या कर रहे हो बोला ना? एल बी दे रही हूँ मैं अभी। अमलेश देवर वर्मा ने क्या बोला? सीमिता हरी में कितना दूर हा बिके मतलब सीमिता हरी है? सीमिता का मतलब क्या है अमलेश? my number is call back बोला। अच्छा ओके। रूप ने क्या बोला कि खबर भाले आसे? कौन लाइक नहीं किया लाइक करो प्लीज। मैंने मैं कार्बी आलम से हुजी बोला। अच्छा आप कार्बी आलम से है ना? थैंक यू वेरी मच कार्बी आलम से मुझे मदद करने के लिए। बाजा मोनिता हाय बाजे भाई मोनिता बोला हाय आ गई हाय।
Thank you very much आंनि एलबिस्ट्रिनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय स्वीटजों हाय हाय ओमफ्राय मनिता बर' आंखौ मा खालामदों बाजै होनबाय एलबि होदों आगै नै ओमफ्राय मनिता सोर सोर दङ दा बाजै होनबाय दङ फिसालाफोर दं ओमफ्राय अमिलेश देवराम ने क्या बोला सुमिता बोडो आपकी जाति जाति है एलबी करा करा हा अच्छा एलबी कर खोमालै लाबलाय बाबा नेदा गैला खोमा लाबलाय समिता बुडो आपका जाति है अच्छा दुब्लियाव दङ ने ओमफ्राय स्वीटजों आंखौ हाय बा हाय ओमफ्राय बा अच्छा देनाय अजिदा आंखौ सब्सक्राइब दिया है ओके बोला ओके थैंक यू वेरी मच सब करने के लिए उसी मोनिताया बाजै होनबाना मबाइला माबा जाबाय ओमफ्राय अनसाय माबा हाय हाय ओमफ्राय अनसाय माबा बाजै होनबाय हाय आगै सना ओमफ्राय आंनि लिस्टना नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गासिबखौबो ओमफ्राय मनिताया मा ओंख्रिमोन बाजै सना होनबाय ओंख्रिया आगै माबा दालि खांखिलर भाजा आलु भाजामोन आरोना ओमफ्राय जा अनसाया मा होनखो सना माइनाव होनबाय आरोना ओमफ्राय रूपा मा होनखो अपना भारत का ओमफ्राय अनसाया मा होनखो मा बाजै नेट मोजां नाङा नामा बाजै नेटआ मोजां नाङो अनसाय ओमफ्राय रूप हमको भी ब्लू कर ना बोला अच्छा आपको भी ब्लू चाहिए रुको बाबा नोंलाय मबाइलखौ 1 मिनिट आं माबा सोनो प्रियन दे दिया बीके ब्लू बीके फुल फ्रॉम बोल दीजिए आपका नेम जी मेरा विश्व कवि बसुमतारी ओमफ्राय स्वीट किसको बोला स्वीट सोरखौ होनदों ओमफ्राय मनिता हाय लोगो सनाफोर मा खालामदों जाखो होनबाय मा खालामदोंनो लोगो सनाफोर ओमफ्राय मन्जु खर होनदों ना खर तो बङाइगाव मन्जु मेरे बिस्ट्रिन आलिखिले थेंक यू वेरी मच अमेलेस मा होनखो देवरामा थेंक यू बोला आरोना ओके ओमफ्राय वेलकाम ओमफ्राय अनसाया मनितायालाय बहानि जाखो र' होनदों आरोना बहानि जाखो रा होनदों आरोना मनिताखौ सोंदों मनिता नोंखौ सोंदों अनसाया सोंदों ओमफ्राय कुक इटिंआ सौफैनो हादों जा थेंक इउ भेरि माच कुक इटिं आंनि बिस्ट्रिनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना बाहाय मालाय देलायलायथार मालाय होनबाय आरोना औ ओमफ्राय स्वीटआ मा होनगोन क्या बोल मा बुंबाय दंलै क्या बोल रहा है ये ओमफ्राय मन्जुआ आसाम एसामिस जानाने एसामिस जाना ओमफ्राय जा रुबा मा होनखो अपना का बात का लेना है अपना का बात का लेना है
ओमफ्राय जिरिमिया या हाय मैडम बोला हाय जिरिमिना हाय आनिकले थेंक यू वेरी मच एलबिसनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक यू अनसाया मा होनखो बाजैया समायना थारलै होनबाय थेंक यू अनसाया थेंक यू वेरी मच अनसाया मा होनखो आं मालाय बाजै बायदि मोनबावगोन ना मोनगोन मानो मोना जानो आगैजना ओमफ्राय मनिकाया मा होनगोन आं रानि खाथानि अनसाय होनबाय रानि खाथानिनो मनिकाया अनसाय ओमफ्राय खगिनिथिङा मा ओंख्रि जादोंमोन दहाय होनबाय माबा दहाय ओंख्रिया दालिमोन आरोना ओमफ्रायो खांखिलर भाजा आलु भाजामोन Tripasa सब्सक्राइब ना दीदी बोला अच्छा ट्रिपासा ने क्या बोला सब्सक्राइब कर ना दीदी प्लीज बोला ना ओके मैं करूँगी ट्रिपासा एलबी खत्म होने के बाद करूँगी मैं आप मैसेज कर दीजिएगा मेरी वीडियो में मोनिता या मा होनगोन नोंलाय बहानि अनसाय होनदों आरो नोंलाय बहानि नो अनसाय मनिताया सोंदों ओमफ्राय जिरिमियाया मा होनदों जोंहा लाइक दानो थेंक इउ लाइक देनि गोलैया लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय मनिताया मा होनगोन मा ओंख्रिमोन अनसाय होनदों मा ओंख्रिमोन अनसाय खिन्थाहरदो मनिताया सोंदों जोंहा दिखिया जुलि अनसाया मा होनदों जानै दिखिया जुलिनिनो अनसाय नोङो दिखिया जुलिनि नामा टाउननि ना मानिलाय खिथाहरबाय नै नोंनो मनिता दिखिया जुलिनिनो रूपसिंह मा होनदों लाइकफोर मैं अरे ये कहा गया रे से जा रहा ड्यूटी जाना है हमको मैं एलबी पर रहते रहा मैं जा रही वो ड्यूटी जाना है हमको अच्छा ओके रूप ओमफ्राय अनसाया मा मनिका होनबाय नै मनिकानो मनितासो मनिका नङा ना मनिता ओमफ्राय अनसाया मा होनखो आलु दाउसोमोननो ओमफ्राय रूपा मा होनखो नो मेरा चैनल भी सब्सक्राइब कर देगा क्या रूप मेरे वीडियो में मैसेज करके दीजिए अगर आपको फीडबैक सब करूँगी मैं मुझे बोला है तो एलबी खत्म होने के बाद मैं करूँगी रूप सिंह मैं करूँगी रूप वीडियो में मैसेज करके दीजिएगा मतलब अनसाय मा होनगोन बाजै होनदों आरोना नंगौना ओमफ्राय मनिताया मा होनगोन लाइक दान बाजै होनबाय थेंक इउ आगै मनिता लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच मनिताया अनसाय होनबाय आरोना अनसाया मा होनगोन बाजै ओमफ्राय मिस्टार आलांदो नामा नोंहा दं मिस्टार हेलो बाय हेलो हेलो
Mr. Mangga dengan happy friendship day by happy friendship day Mr. Ompray Angel Bistrina menjawab nanti thank you very much ang Mariel Bistrina ni kalian thank you very much हमरा oncaman ke nunglai Monica दिनै अनसाया बहानि जाखो होनदों ना ओमफ्राय मनिताया मा होनखो सोर दङ अनसाय होनदों आरोना सोर दङ अनसाय सोंदों जा मनिताया ओमफ्राय मनिताया मा होनखो आं रानिखाता मोन अनसाय रानिखातानिमोन होनदों आरोना ओमफ्राय रानिखातानिनो अनसाय ओमफ्राय अनसाया मा होनखो जा मनिता होनदों आरोना ओमफ्राय जा त्रिपासाया मा होनखो आपको लाइक एंड सब्सक्राइब कर दिया दीदी बाय थैंक यू वेरी मच त्रिपासा ओमफ्राय जा अनसाया मा होनखो लोगोफोर दंनो ओमफ्राय रुबा मा लिरखो रुबिका लिरखो अपना लगता पार्टी थाकी Amuni la taki ya wallahi muni tema Mr. Ramal kerja कहाँ से हो मैम आप बोला जी मैं बङाइगाव से हूँ ओमफ्राय अनसाया मांगा होनबाय खासो जानानै दङ लाइटखौ लाइट दे खबर इफाले ओमफ्राय मिस्टार मांगो कहाँ से हो बोला ना ओमफ्राय जी मेरा हेलो गाइस हेलो कुछ प्रॉब्लम हो रहा था तो अनसाया हाबा जानाय नामा मनिता होनबाय नै हाबा जानाय नामा नो मनिता सब गैया क्या मनिता थांबाय नामा सना अनसाया सोंदोंमोन ने ओमफ्राय मनिताया मा होनखो न जायाखै आं अनसाय होनबाय आरोना त्रिपासाया मा होनखो रिटार्न कर दो बोला रिटार्न ओमफ्राय रुबा मा होनखो मैं भी एक लाइक कर दिया है आपको बोला अच्छा मुझे बोला ना रूप थैंक यू लाइक देने के लिए लाइक दिया ओमफ्राय अच्छा अनसाया मानखो होनबाय आरोना ओमफ्राय मनिताया मानखो र' अनसाय होनबाय ओमफ्राय अनसाया मानखो जा लोगो मोनाव मोनबा लाजागोन मोनाबा मनिता नुखो ओमफ्राय जों मनिता मोनगो थेंक इउ अनसाय होनदों ओमफ्राय अनसाया मा होनगो जोंहा मा थिदि जाखो मनिता होनबायना आंहाबो थिदिखौ थेंक इउ होनबाय नाय अनिता अनसाय ओमफ्राय जोंहा थुलुं बर'आ मा होनगो आब' होनबाय आरोना आगैसना जोंहा महन्त नुजाफैनो हादों नै आर इउ फ्रम बङाइगाव थेंक इउ वेरी मच महन्त मेरी बिस्ट्रीम आने के लिए थैंक यू वेरी मच लाइक नहीं किया तो लाइक करो मोनिता बरो है मोनिता अनसाय होनदों मोनिताया अनसाय ना Are you single by no single नहीं हूँ मैं married हूँ I'm married मतलब ओमफ्राय अनसाया मा होनखो मा होनदों आरोना अनसाया मा होनदों निजा ओमफ्राय मनिताया मा जाखो अनसाय होनदों मा जाखोनो ओमफ्राय जोंहा थुलुआ मा होनखो हाय आब' होनबाय हाय थुलुआ हाय
Hello guys, hello friends, logoper. Fैदो सोर दङ लाइनाव? मोन्टो लाइक करो, चैनल में नया है तो सब्सक्राइब करो प्लीज, सब करो, लाइक करो, थोड़ा हेल्प करो। भाई आपका नेम बोला जे विश्वकवि बसुमतारी, विश्वकवि मतलब मेरा नाम। ओमफ्राय जोहा अनसाया होनखो जेबो जायाखै होनदों नै, ओमफ्राय अनसाया आं होनदों आरोना, ओमफ्राय मा होनखो मा खबर होनदों आरोना, खबरा मोजाङैनो दङ, मोजां खबर। मानो मबाइला बिदि जाबाय थारो जागोब्रा, माबासो स्पेस गैया नामाब्रा बहुद। ओमफ्राय जोहा मा होनखो अनसाया मा होनदों जोहा ओमफ्राय महन आप बहुत गोजोननाय थाबाय आरोना मोनथ'। ओमफ्राय जोहा एन हाउस सिस्टारा नै नुजाफैनो हाबाय आरोना, थेंक इउ एन हाउस सिस्टार आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना। ओमफ्राय लाइक दानाखै सना, आंहा दासो अरजाया सिस्टार, जेबो नङा, लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच, आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय। फिसालाया बिराद डिस्टार्ब खालामो मबाइल होआबाथाय। ओमफ्राय जोहा तुला मा होनखो आब' नोंहा गैया, ओमफ्राय मनिता मोनखो अनसाय होनदों नै मनिताया। आब' गैया होनदों, आदसा तुलुआ नेटवार्क गैया होनदों नै। मबाइला बिदि जाबाय थालै बरहाय हाउसखौ आहा होनदों आरो मोनबाय नों एन हाउसखौ होनबाय। आगै सना माबा सिस्टार सना ओमफ्राय जोहा मनिताया मा होनखो सरि दे अनसाय होनदों आरो ना, सरि बिबाय ने मानोबा। ओमफ्राय जोहा एस बि हाय गुड इभिनिं सिस्टार होनबाय आरोना, गुड इभिनिं एस डि, आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच, गोजोननाय थाबाय आरोना एस डि आगै सना। एस डि आगै लाइकबो होना होदो। Welcome to your live stream. ओमफ्राय जामोन एन हाउस सिस्टारा मोनखो जा सना खामानि मावदों होनबाय। दे सिस्टार दे, मावना लादो दे, मावना लादो। ओमफ्राय एस बि मोनखो अके लाइक दा होनबाय, थेंक इउ आगै सना लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच। ओमफ्राय जा आदसा ओमफ्राय एस बि मोनखो एन बाजै मा खालामदों होनदों नै सिस्टार, नोंखौ सोंहरबाय आरोना, एन बाजै मा खालामदोंनो, खामानि मावदोंनो। एस बि आगै खामानि मावदों होनबाय, खामानि मावदोंनो। हिनजावफ्रा बिराद खामानि थायोना। ओमफ्राय एस बिआ वेलकाम सिस्टार हारहरबाय नै। ओमफ्राय जा मनिताया आंखौ रागा जोंबाय अनसाय सरि होनदो आरोना, सरि बिबाय नै अनसाय, मानो रागा जोंनायमोनबा। ओमफ्राय लाइना थांना होलायबाय, लाइनानो थायालै, माबा थांलाय फैलाय मा जाखो। ओमफ्राय एस बि मोनखो एन बाजै अके मावग्रो दे खामानि होनबाय नै, मावनानै लाग्रो होनबाय आरोना। लाइना मा जायो सानदेबाथाय बिदिनो जायो आरोना, थाया, दहायबो गैयामोन 12थासोआवसो फैदो आरोना। ओमफ्राय जोहा अनसाया मा ओंख्रि संखो बाजै होनदों आरोना, ओंख्रिखौनो संथ'वाखै जेबो अनसाय। ओमफ्राय एन हाउस सिस्टारा मोनखो जा थेंक इउ आगै सना एस बि होनदो आरोना। ओमफ्राय एस बिआ एन बाजै वेलकाम होनबाय, हार्ट हरबाय नै।
आंनि बेबो ओमफ्राय जोंहा SBM सिस्टार कारें थांबाय नामा ओं आगोसना लाइन थांलायबाय माबा गदान गैया दासान्दि मा जादोंथाय इनभार्टारबो गैयाना ओमफ्राय जोंहा रामसना लाइक होनबाय आरो थेंक इउ रामसन लाइक देने के लिए थेंक यू वेरी मच ओमफ्राय जोङो SBM मा होनगोन सिस्टार बाबुआ जा हेन्डसाम नुथारदों माथो होनबाय नंगौना डेन्जारसो मानसियानो आयु हाथाया नै हाथायबाय फैसिगोन र'जो आंबाय होनबाय आरोना SB फंबाया ओमफ्राय SBM लोगो जोंहा फंबाया ओंखाम संबाय नामा आब' होनबाय आगै संथ'वाखैनो ओंखामखौ मा संनाय जागोनथाय ओमफ्राय SBM लोगो नंगौ नामा होनबाय ओं आगै ओमफ्राय जोंहा मनिता लोगो आंखौनो रागा जोंबाय ना नों अनसाय आं थांबाय दे अनसाय दे होनबाय थांबायनो अनसाय रागा जोंखो ना माखो अनसाय थांखो ना माखो थांबायसो खोमा ओमफ्राय मनिताया आं थांथ'बाय दे बाजैबाय दे आगैसना दे गोबाव सम मदद नायनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय मनिता आगैसना ओमफ्राय जोंहा SB फंबाया लोगो माथो 8 जन दं माथो रावबो कमेन्ट खालामाखै होनबाय दहायो खालामबाय थादोंमोन आगै ओमफ्रायो मबाइलानो आंनिया माबा गल गल जानानै मानसिफ्रानो थांजोबदों एसे गोबावनो ओमफ्राय खालामबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय नै दाबो 7 जनसो दङ आरो ओमफ्राय नै अनसाया दङ बाजै होनबाय आरोना दंनो अनसाया आगै सनाया दंनो मनिता थांखो ना माखो दंनो अनसाया हनै ओमफ्राय एन हाउस सिस्टारा अन होनदों आरोना दे सिस्टार ओमफ्राय जोंहा SBया माबा मबाइला गल गल गिदिंबाय थायोलै नेटवार्कसो प्रब्लेम जायो ना मायो आंनिया हेलौ लोगोफोर गोजौ गाहाय थुखेलाबायलासै खोमा रावबो ओमफ्राय अनसाया मा होनखो मनिता आङो नोंखौ रागा जोङाखै आं मनिता सना होनदो नै मनिता आगै थांखो ना माखो रागा जोङाखैनो अनसाया नोंखौ ओमफ्राय SBया मा होनगोन नेटवार्क प्रब्लेम जादोंमोन खोमा ना आब' मानसिफ्रा थांजोब्बाय होनदों आरोना बिदि जाबाय थायो मानोबा मानो जाबाय थायो आंबो मिथिला लांला बिदि एलबि होफुबाय थानानै मानसिफोर कमेन्ट हरफुबाय थानायावनो माबा राउन्ड जायो आरो फिसालायाबो माबा नायफाबाय थायोना नेटखौ ओमफ्राय बिदिनो जायो नामाथाय
on my sister ane on in sister ambo SB mana ambo angna bisang se sab sang se जाखो साबा होनबाय आरोना आंना 7आनो जायाखै आरोना आगै जोंना 7आनो जायाखै आंनिया सिक्स 688 जानानै दं नामाथाय दायो हाउसआव अन बिबाय आरोना ओमफ्राय एसबि माने ओमफ्राय आंना 18 जादोंमोन ओमफ्राय मानोबा आनसाबस्क्राइबार जाजोब्बाय आं जा दुखु मोनबाय ना आइया नंगौ नामा इदिनो जायो ओंखायनो ओमफ्राय आंनाबो बै एलबिफ्राव आइया हाबै लानाया मैया सिस्टार थांगासिनो दं पार्टआव दं इयावनो जाव ओमफ्राय जोंहा अनसाय मा होनखो गुल गैला थांमारबाय मनिताया थांबाय खोमा बायहोलांबाय बियो ओमफ्राय अनसाया मा होनखो अनसायानो मानोबा थांखोबा होनबाय आरोना बायहोलांबाय नोंखौसो रागा जोंदों सानलांबायदां नों दहाय रायलायहरासै नालाय बिदि मा होनो साबा थांफिनबाथाय बिराद दुखु मोनो आरोना एसबि आगै सोरबा बिदिनो थगायफिनोसो ना मायो आंबो हमनो हालाय लांला आंनाव मेरला मेसेज फैयो कोई भी ऐसा हंस रहे हैं वो नहीं इको इसको लेकर जाओ लेकिन पकड़ेगा वो इसको पकड़ने दो मारेगा आईडी ओमफ्राय एसबि आईडी जों जायो खोमालै आनसाबस्क्राइबारा जास्ट खालामबाय थादोंमोन होनबाय आरोना थादोंमोन जानोलै आंबो बारा मोनथिलाय लाङाना आं एखायनो एलबिफ्राव हाबबाबो मानसिफोरनिखौ साब खालामनो एसे बायो आरोना सोरनिबा एलबिआव हाबबाथाय बिदिनो लोगो लायो नालाय सोरबा ओमफ्राय एसे बायो आङो दाख्लै आंना बे सिस्टारनि मा होनो एलबिआव हाबनाया बै सासेनिया थाङाखै आरोना सोरखौबा फोथायजायो आरो ओमफ्राय नै मैयानिया सोरबा सासेया लांफिननाय ना मानायथाय सासे थांफिनदों आरोना सिस्टारनियासो फोथायजादों आरोना नैबे एन हाउस सिस्टारनिया आरोना बे सासेया फोथायजादों आरोना लाङाखै नामाथाय ओमफ्राय सासेयाथ' मेसेज हरदों
ओमफ्राय जायज्लायानो जा सातजा जाथिफोर जादों दा खामायबायसो दा रल'सो जाबाय आंना ओमफ्राय आदसा नंगौना आंनाथ' 700आनो जाबावाखै 7आनो जाबावाखै आंना 700आनो एसबि हागोन नोङो एलबि होयोना होआबा आंथ' थांफेरनो मोनाखै नोङो फैबाय थायो आङो होआ एलबिआबो ओमफ्राय आदसा होआना नोङो लक्सिं लक्सिं जनसंख्या करती है लक्सिंग ये क्या लिखा तुम कौन हो मतलब मैं इंसान हूँ थोड़ी जानवर हूँ मैं कौन सा मैसेज है भाई अम्बरा लक्सिंग ने क्या बोला क्या करती हो तुम क्या करती हो कुछ नहीं करती हाउस वाइफ हूँ अम्बरा लक्सिंग ने क्या बोला आप सुंदर है मेरा दिल आपके ऊपर है अच्छा अम्बरा लक्सिंग ने बोला आप बहुत है ओमफ्राय एसबिआव the only short video workshop study ल'सो हगारो आंहाबो होनबाय नुदों आङो सर्ट भिडिअ नुयो नुनायालाय नोंनाव आगै नायो आंनो भिडिअफोरखौ सर्टना नोंनि सर्ट भिडिअखौ नायो आङो दिनैसो आङो टाइम मोनासै आरोना रावनिबो गेलेबाबो थानो टाइम मोनासै ओमफ्राय दिनै मानसिफोरनि भिडिअखौनो नायनो टाइम मोनासै आङो दिनै सानसे आरो दिनै सानडे ना न'आव माबा माबि खामानि मावनानै होलाबासै आरो ओमफ्राय लक्ष्मीना कितना है अच्छा मेरी उम्र सही है आपको आपका कितना हो गया आपका बता दीजिए प्लीज हमारा लक्ष्मी ने क्या बोला आपको बेस कितना है आपका बेस कितना है एस बी ओके ओके थिंक आपको हिंदी आती है ना हिंदी पढ़ना आती है हिंदी पढ़ना नहीं आती मुझे अगर आपको बोडो आती है तो बोडो लिख के दीजिए प्लीज आप कितना उम्र है आपका बता दीजिए आपसे आप कोशिश हो क्या आंनाबो दिनै टाइम मोनाखै कम्पिउटार सेरगासिनो दिनै सानसे ओमफ्राय नंगौना आगै नंगौ ओमफ्राय जा बिष्णु अरे भाई क्यों आ रहा है अगर एलबी में आने के लिए मन नहीं है तो आता क्यों है ऐसा क्यों लिखता है आपको पूरा आप पागल हो गया क्या आप जाओ क्यों आ रही है आप एलबी से आप निकल जाओ भाई हमरा एना zaman go on and आपने आपको क्यों चाहिए मैंने क्या महीना क्या नहीं महीना एसबी डिउटी जाबाय थांगासिनो दङ दा आं रुमाव बायाना आदसा दे आगै दे ओमफ्राय कमलाबो
फरायजायालै आदसा जोंहा एन हाउसआ अन बाहायनास्रि बर'आ गुड इभिनिं आब' ओंख्रि होनबाना गुड इभिनिं आरो हायनास्रि थेंक इउ भेरि माच आंनि एलपि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय सना ओमफ्राय हायनास्रिया लाइक दानबाय थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय लाइक दानबायना जों आं दहायनो माबा मा जानायखाय होनबाय पागल जादोंमोन मनि हाय होनबाय हाय सूट ये आपने क्या लिखा है आपको तो आपकी तो एक लड़की है आपकी पागल है क्या ये पागल क्या लिखा है आपने आप तो लड़की है लड़का थोड़ी आप लड़की हो के लड़की को ऐसा बोलती है और आपको यहाँ पे आने की जरूरत नहीं आपको मेरी एलबी में आने की कोई ज़रूरत नहीं है सूस ए पागल दूसरा मैसेज लिखने को नहीं आता आपको तुमको मोनी लव फ्रॉम तमिलनाडु अच्छा आप तमिलनाडु से है थैंक यू वेरी मच मेरी एलबी स्ट्रीम में आने के लिए
Bila dobi sehai penezera nozer बाजैखौ थांबायसो सानदोंमोन आं सना ओमफ्राय थांथ'वाखैमोनलै र' दंथ'यो नै आं नायनो नागिरदों नों फैबाय नामा नोजोराखै सना माबा मानसिफोरा दंमोन ना रायज्लायफुनाय बरावनो मबाइला जाग्राया जाना होबायना थांजोब्बाय सिबायबो रायज्लायहांनायावनो रायज्लायफुबा बिदि जानो हायो मबाइलाबो माबा Dinga sobat thank you very much Dinga आंनि डिसकाउन्ट नुजाबोनायनि थाखाय बाजै ओमफ्राय गाबखोना माखो ओमफ्राय नोजोरा मा होनखो नोंखौ नुवाबा गोसोखौनो मोना आं बाजैखौ नामा नंगौ नामा नंगौना ओमफ्राय दिंगा मा होनो लाइक दान बाजै ओमफ्राय थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय दिंगा बाजै होनबाय ना मा दिंगा मा ओंख्रि जानायमोन दिनैलाय दे सासे मानसियाव नोङो सूस का मतलब क्या होता है जूता आपका ये शहर ये तो आप तो लड़का जैसा है ये देखो आप तो लड़का है क्या लड़की का ड्रेस पहना हुआ है क्या आप जाओ आपका कोई काम नहीं है क्या सूस जाओ आप कर जाओ बाजै नोजोर मा होनखो बाजै सना होनबाय आरोना ओमफ्राय दिंगाया मा होनखो मैथा नासोमोन होनबाय टेस्टि मादोना जा एसबि आगैया फैबाय दे सरि दे आब' होनबाय आगै सना आंनियानो मबाइला माबा जादोंमोन ना सना ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो बाजै होनबाय आरोना Dinga mana बाजै गलाब होनबाय आरोना गलाब बाजै होनबाय आरोना नोंनिया फुरा जाबाय नामालै दिंगा दिनै नायनोनो मोनासै आङो दहाय सानावबो खामानि ओमफ्राय आरो खर'बो सादोंमोन ना मानसिफोरनि भिडिअ नायनो मोनाखै रावनिबो जाथारसिगौमोन ना नोंनिया 1000 फुरा दिंगा नोंनिया 1000 फुरा जाथारसिगौमोन आरोना ओमफ्राय नोजोरा मा होनदों बाजै साहा लोंबाय ना मा होनबाय साहा लोंबावाखैलै आरोना ओमफ्राय दिंगाया ओमफ्राय बाजै ओमफ्राय फलाव हरगोन ना थेंक इउ भेरि माच बाजै आरोना जोङो एसबि आगैया मोनदों कमलखौ आं निग्लेक्ट खालामबाय गाज्रि कमेन्ट खालामदोंमोन सरि दे मोजांसो जादों आबिसना खालामनाया मोजांसो जादों आरोना मैयाबो माबाया मा होनो गिबसन फंबाया सासे मानसिखौ खालामहरदों आरो
ओमफ्राय जोंहा रुप फैफिनबाय नै रुपआ हेलौ हेलौ रुप हेलौ बे कमला बर' नंखायामोनदां ना एसबि आगै बारु आच्छा एसामिस मोनबाय अ नंगौना एसामिस खिन्थु बर'खौ बिदि लिरबाय थादों बियो सैबनो ओमफ्राय खाना क्या की नहीं खाने की नहीं हम लोग का ओमफ्राय मा ओंख्रि नार्जारि मा ओंख्रि नार्जारि मा नाम लिरबाय बिके बाजै लाइक जानोबाय ना थेंक इउ भेरि माच मा ओंख्रि नार्जारि आगै सना लाइक होनायनि थाखाय नुजाबनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय नोजोरा जोंहा मा होनखो बाजै सना बेसे टाइम लागोन थांगोन माने बेसे टाइम थाबावगोन आरो नामा ओमफ्राय एसपिआव आंखौ ब्लु होलाय आङो सेट खालामनो होनबाय आरो र' आगै नोंनावबो ब्लु होना होनि र' होबायमोन आं आगै ब्लु होबाय आं एसबि आगै सना नोंनो नायलाय जाबाय नामा ओमफ्राय जोङो रुबा मा लिरफैदों मैंने बोल रहा हूँ खाना खाया कि नहीं हम लोग का खाया कि नहीं आप लोग का मुझे पूछ रही हो ना खाना नहीं खाया खाना तो अब नहीं बनाया अभी DN हाय आब' सना बाय हाय आगै सना हाय DN आंनि बिस्रा नुजाबोनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच DN आंखौ लाइक दानबाय थेंक इउ भेरि माच देनि नार्जारि धनि नार्जारि हेलौ बाजै होनबाय हेलौ आगै सना ओमफ्राय धनि नार्जारि बाजै मा खबर होनबाय खबरा मोजां ओमफ्राय देनिया बाजै आदा एनथि फै आगै नामा थांबाय मालाय दहायनो मा होनो भिडिअ बानायोनो ओमफ्राय देनाव ओमफ्राय नोजोरा मा होनखो आङो नोंनि एलबियाव थानोबो अहायाखै नाथाय आं बेस्थ'बो दे नोजोरा गोसोना जेबो नङा दं दा मा खालामदों दे नोजोर थांथ'दो सना जेबो नङा आरोना दहायनो थरथ'खौ थाखाबायना जेबो नङा ओमफ्राय जोंहा एसबि दा मा होनगोन आइडिसोमोन बिना आब' होनबाय आदसा नंगौना आगै सना ओमफ्राय DN अन होनदों ना ओमफ्राय जायखिया गुड इभिनिं होनबाय आरोना गुड इभिनिं DN गुड इभिनिं होनदों नोंखौ जोंहा एसबि आगै सनाया DN ओमफ्राय जोंहा धनिया मा होनदों बाजै आदा एन्टिया नोंखौ दिनै सानसे गोसोखांबाय थादों होनबाय जानो नामा ओमफ्राय DN होनबाय एसबि इभिनिं हाय मा खबर होनदों सोंहरफिनबाय नै आगै सना एसबि नोंखौ ओमफ्राय नोजोरा अन नोजोर सना सोलाबाबो अरजाया सना दे बिजिबालाय आरो ना अरजायाना ओमफ्राय जों देनिया मा लिरदों भिडिअ बानायनायखौ बानायना नोंखौ गोसोखांबाबो खबर लानो हायाखैनो बाजैबा आदसा नंगौना ओमफ्राय जायो DN मोजां दे आंना खबरा नोंनालाय मारै होनदों आरोना मारैनो DN एसबिया सोंदों आरो जोंहा एसबि आगैया सोंदों माने
दिनिया दहाय आं फन हरनायाव खिन्थादों आदा इन्थिया बाजै होनबाय आदसा नंगौ नामा ओमफ्राय दिना माने नंगौ नामा मोजांनो जानांगौ दे आंबो मोजां गाज्रि गेजेरावनो दं होनदों आरोना दियाना ओमफ्राय दियाना ओमफ्राय SB होनदों आरो दिनिया बाजैया दा इन्थिया नोंखौ एसे बोरैबा जामारबाय खोमा ना होनबाय आरो मा जायाखै खोमालै मा जालाबायनो ओमफ्राय जोंहा SBया मा होनो DN नंगौ नामा गुड हेपि अके होनबाय आरोना नोंबो जाया जाखायो दा ना बाजै होनबाय SB ओमफ्राय DNआ SB अके ओमफ्राय अके हादो जाय जोंनिथिं जै नामा होनदोंलाय ओमफ्राय जोंहा SBया मा होनखो ओमफ्राय DN फाग्ला दैमा दैसुंगुरि दैमा दैसुंगुरि DN DN मासपाट फाग्ला दैमा दैसागुरि ना मा होनदों ओमफ्राय जोंहा दाहिद फैदों हाय दाहिद हाय ओमफ्राय SBया DN नंगौ ना नोंला होनदों आरो दिनिया मा होनखो बाजै आदा इन्थिया नोंखौ गोदान लोगो हमनो गोसो जाथारबायनो नंगौ नामा ओमफ्राय दिनिया मा ओंख्रि संखो बाजै ओंखामखौ संथ'वाखैनो दाइसो संगोन र' संथ'वाखै आरो ओमफ्राय दा मा होनखो आं त्रिपुरा स्टेटनि सो आं होनदों आरो आदसा त्रिपुरा स्टेटनि आरोना ओमफ्राय GK हाय सिस्टार निउ होनदों आरो हाय आंनि एलबिस्ट्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच मेरि एलबिस्ट्रिन मानिके थेंक इउ ओमफ्राय DNआ देनि होनदों ओमफ्राय दिनिया मा होनखो बाजै नों आदा इन्थिखौ माबायदि नुयो ओमफ्राय आइया माबायदि नुनांगौ जाखो मानसिखौलाय ओमफ्राय DNआ नोंगौ SB बिराद अखा आदसा हादों हाय होनदों बिराद अखा हादोंनो ओमफ्राय दिनिया मा होनदों मालाबा बेरायनो थांगोन र' DN होनदों आरो ओमफ्राय SBया मा लोगो DN नंगौ नामा होनबाय ओमफ्राय GKया सपोर्ट की कर कहा है सपोर्ट आपकी घर कहाँ है बोला जी मेरा घर बङाइगाव में है ओमफ्राय रनजित हाय रनजित मेरी आंनि एलबिस्ट्रिनाव फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच रनजित बसुमतारी GK मेरी एलबिस्ट्रिन में आने के लिए थैंक यू वेरी मच लाइक नहीं किया तो लाइक करो सोर लाइक होदो सनाफोर ओमफ्राय दिनिया मा होनखो DN दाखालै दैमु बसुमतारिनाव थांदोंमोन जों होनदों आरोना आदसा दैमु बसुमतारी थांदोंमोननो ओमफ्राय अजित शर्माया कभी कॉल नहीं किया मेरे को कहा कभी कॉल नहीं किया मेरे को कॉल कैसे करो ओमफ्राय SBया दिनिया मा होनखो बाजैया दा इन्थिखौ आङो
bikin rada senggang. Bây giờ đi nhỉ đâu đi nhỉ nạt ra đi cái đâu ra cái nó gọi ra cái lấy dia nama kita dia ni ang sinaya seima gamiau untuk ada na sinaya kena dan sedir आप एक का गाना गाओ बोला गाना नहीं आती ओमफ्राय जी के अमंग जा आप लगातार ये हाँ बोला ओमफ्राय देनि अमंग दै गिदिरनो नायनो सुखुथारा आं आदा एंथिखौ सानोगौ नामा मोटाखाय मालाय बिदिया गिदिर खोमा मानसि मोटाखाय ओमफ्राय उसको बात करते हैं उसके मन कहने वाले दिल क्या बोल रहा है देनिया mas part madaros out ed ros out naman tadi mulai oh Benakam मुझे समझ में नहीं आ रहा है क्या बेनाकम वेलकम मेरे एल्बस्ट्रीम में आने के लिए थैंक यू वेरी मच आपको हाँ ओमफ्राय दियाना SBN by SBN DN दाना ओमफ्राय दियाना मान गोजा मासपाटनि दैमु बसुमतारिया इउटुबार आलाय DN होनदों आरोना मासपाटनि दैमु बसुमतारिया ओमफ्राय इउटुबार आरोना ओमफ्राय दियाना आं सिनाया देनि होनदों आरोना दियाना सिनायानो ओमफ्राय देनि नार्जारि मांगो नोङो माबायदि नुयो अ माय गड ओमफ्राय बाजैया दा एन्टिक होनबाय माबायदि नुनो आरोना मानसिखौलाय ओमफ्राय दिएना नंगौ नामा आङो मोनथिया देनि होनदों आरोना ओमफ्राय देनिया मा होनदों जायगानि आथ' गिदिर इउटुबारखौनो सिनाया DN होनबाय आरो जायगानिखौनो गिदिर इउटुबारखौनो सिनाया ओमफ्राय जायगाया अच्छा जी ने क्या पूछा आप कहाँ तक पढ़ाई की है मैंने ज़्यादा पढ़ाई नहीं की 12 क्लास ओमफ्राय SB बनोमान के पानक माने खुलुमबाय आं बुजियाखैमोन ओमफ्राय बुंनाय जायो आब' होनबाय आं बुजियाखैमोन आगै ओमफ्राय मेसेज हरबाय थायो बे आंनि भिडिअ'आवबो ओमफ्राय आंहा नामखौबो मा होनो लिरनाया इदिखाय नामखौबो मोनथियालै आंहा इनिखौ ओमफ्राय मा ओंख्रि नार्जारि होनदों मा ओंख्रि नार्जारिया मा होनखो मा ओंख्रि बाजै होनदों संथ'वाखैनो मा ओंख्रि नार्जारि ओंख्रिखौनो संथ'वाखै आरोना नामाबो ओंख्रि जोङो ओंख्रि आंहा कनफिउस जालायलांबायसो ओमफ्राय दा एना मा होनगोन नोंगौ आङो सिनायमाराहाय देनि होनदों आरोना ओमफ्राय देनि नार्जारिया मा होनगोन बाजै नों दा बायदियाव आदा एन्थियालाबा फैगोन ना फैया बाजैमोन आइया
गाबगोन माथो आंनियालाय होमबा थांबा आंनिया गाबगोन माथो ओमफ्राय जी किया मंगा आप जब करती हो क्या दीदी मैं जॉब नहीं करती मैं हाउस वाइफ हूँ ओमफ्राय दिनैया मा होनगोन दि एन दे भिडिअ नायना जाया भिडिअ नायनाय जायाबा सिनायनाय नङा नंथ'आ आरो होनदों आरोना ओमफ्राय दिनैया मा होनगोन दि एन नोङो NBTR सनितपुर आदाखौ सिनायो नामा होनदों आरो ओमफ्राय दि एन आं आदानाव नायगोन र' देनि होनदों आरोना नायगोननो ओमफ्राय एसबिया मा होनगोन ओमफ्राय जिया मजा बाय दीदी बुंला नामा ओमफ्राय दि एनआ मा होनखो जोंहा आं नोंखौ सिनायखादों नन होनदो आरो नन नामा देनि नार्जारि बाजै आदा एनथिया मोखां गोसोखांबाय थायोनो होनबाय नोंखौ गोसोखांबाय थायोनो होनबाय आरोना ओमफ्राय प्रमद मोनखो हेलौ प्रमद हेलौ देनि डिएन होनबाय आरो DN NT ब्रह्मखौ सिनायो ना सिनाया होनदों आरोना DN देनि अके होनदों आरो दिनै आदा एनथिया माथो फैयाखैलै बाजै होनबाय फैदोंमोनलै दहायो मालाय थांलायबाय मा होनो खामानि दंनो भिडिअ बानायनांगौनो ओमफ्राय प्रमदा मा होनगोन अन नामा ओमफ्राय डिएनआ आं बेखौबो सिनाया देनि होनदों आरोना ओमफ्राय डिएनआ अन ओमफ्राय देनि नार्जारिया मा होनगोन डिएन अब्ला नोङो नन बिटिआर सनितपुर आदाखौ सिनायो आरोना होनदों आरोना डिएन नोंखौ सोंदों सिनायना सिनाया डिएनआ मा होनगोन आङो सिनायो नन आदाखौ होनबाय सिनायो आरो इन्दिरानि मा लिरखो हाय होनबाय हाय इन्दिरानि हाय ओमफ्राय देनि नार्जारि डिएन नन बिटिआर सनितपुर आदायानो ब्रह्मआलाय ना बाजै होनदों आरो ओमफ्राय मा खबर होनदों खबरा मोजां खबर नंगौ नामा डिएन बे नन बिटिआर सनितपुर रानो एनथि ब्रह्म आदा होनदों आरोना
ओमफ्राय DNआ थाथ'दो बिराद अखा जाबाय आब' बाय होनबाय आरोना दे अखा हासोगारदों नामा गोबाव सम आंनि लियाव थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना आगै ओमफ्राय देनि बाय SB बाय होनबाय नै जोंहा DNआ देनि SB बाय फ्रेन्ड्स बाय होनबाय आरो सबको बाय बोला गासिखौबो बाय होनबाय नै ओमफ्राय देनि नार्जारिया बाजै आदा एन्टिजों नोंजों नङालै होनबाय आरोना आयो समायबावनाय नङासो ओमफ्राय रबिनफोर हाय मा खबर होनदों आरोना मोजां खबरा ओमफ्राय देनिया अके DN बाय होनदों गुड नाइट होनबाय आरोना गुड नाइटनो ओमफ्राय जोंहा SB आगैया होनदों अल गाइस बाय गुड इभिनिं होनबाय आरोना बाय होनबाय जोंहा SB आगैयाबो दे आगै सना गोबाव सम हेफाजाब होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना दे सनाफोर सोलाबाबा आरोना बायबो लानो हायो आरो ओमफ्राय जोंहा देनिया मा होनखो बाजै आदा एन्टिनाव कल हराखै नामा कलथ' हरनाय जायाखै मेसेज हरदों आरो मेसेज दानिसो ओरैनो मेसेज हरदोंमोन कल खालामनाय जायाखै आरो ओमफ्राय आरो आदा एन्टियालाय हराखै नामा बाजैनो हराखै बेबो बिजिथारनो मालाय बिरादनो एकदम भिडिअ'आवनो बिराद बिजि आरोना मोननै मोनथाम बानायलागासिनो मालाय इन्टारेस्ट भिडिअ बानायगासिनो मालाय एकदमनो ओमफ्राय देनिया बुंदों आदा एन्टिया टेनसनावसो दंथ' बाजै माया आदसा नंगौ नामा आं मिथियानो ना मा टेनसनाव दं बेबा आं मिथियाना अरुण अजय नार्जारि दिनै फार्स्ट टाइम आब' आं बाय आदसा थेंक इउ अरुण अजय आंनि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना आगै सना लाइक होदोबा लाइक होदो सनाफोर ओमफ्राय देनिया जों मा लिरदो आरो मबाइलनि बनास हरनो फैसा मोनाखैनो नंगौ नामा मबाइल बनास आदसा मबाइलाबो बनास फैसा हरनो हायाखै माने नंगौना ओमफ्राय देनिया मा होनखो आदसा नंगौना ओमफ्राय देनिया मा होनखो गाबोन मासावनो मबाइल माने मबाइल लानाय ना मा जाखो ओमफ्राय देनि नार्जारिया गाबोन डेटआव गाबोन लास्ट डेट बाजै आदसा नंगौ नामा ओमफ्राय रायलायाखैना आंजों ओमफ्राय खिथायाखै माथो ओमफ्राय देनि नार्जारिया मा होनखो आंनावसो बिहरदोंमोन आदा एन्टिया आदसा नंगौ नामा दंबा हरनो हाया आरो नोंहा
Oh, mobile ni Kisco Kision nanggu ne bayo nanggu nama ma mobile beli belai sampai gaya baca anakku Bortoman ken Thai sewa barna sampai di nanti mana apa tu orang kaya ada tahu apne mungkin kaya meru nanguna ada anh thích sao vậy năm à số đâu mà đi video bên kolasi 834 mình lấy malah 35,000 nih oh ang po sa nemo bulu sila na naman ragila ang bisbang ni mo bal nai de mana agalaw ana mo bala zala ne biya gana selana si mabaking se mama zara jaba inshallah bala ye bikune gongselona ne Muni to mata. Muni ya bi pa ile bisa la ne mau bo thara da bi serang Dene senova bi horgasino kumama o darai le ne ra price serang hai serang angin bisran jam ne taga thank you very much bike jare ma khobor mai mojang harton na mojang serang mojang khobor ampai ja like ada sedang sehat like gimana badan dia doa ini sama 6 join japa vitamin deh baik sa so tu lagi baik menjadi sedang ada la de SN mana okay serang apa nama angkri songke mana songkwa kena ada na song angin bidan dan sesongkan ada baca dia ni rau nago mentua keimen de ada ya ada na sampai serang apa nama mas mau LB ke angkia harus mana aja ngomong pasta saya pasta ada nama ada pasta barbai mana ada sampai black cobra ya dose pilai by day by de thank you very much dos angin Elvis na pinain takai black cobra sampai like ada sona perser like kai Dia ni mana ada mat hai mau sunggen bazai engkam kong bai engkam pun sengerim babu mana sarat ta sau sung kaya na ye gatta se zaye Jauh. gatta le Ya udahlah. mau nang jala ba ye ru mau nang jala ba mana ro le akra ba sana sana ba sana mulai black cobra balik ke dosa pun le os ini maka yang memperserang balik jauh oi raja ma kalam deng dia na raja ane leka pura ini ane maba buja lebe ada nih maba buja lebe mau nang na
dia makan Razaya. Ocha bese year acha disenda halai Razaya bese years जाखो ओमफ्राय Razaya 6 years जासिगोन ओमफ्राय 5 years लायो ओमफ्राय अक्ट'बर फैबा आरोना ओमफ्राय देनिया मोनखो आब' सोरां मा ओंख्रि जाखोनो जा देनिया सोंदों आरो मा ओंख्रि जाखोनो सोरां ओमफ्राय सोराङा मा लिरखो जोंनियाथ' उन्दुबायसो होनबाय उन्दुबाय आरोना जोंनाबो सानाव उन्दुबाथाय माने थाब उन्दुआ मोनायावसो थायो ओमफ्राय दिनै उन्दुआसै आरो लेखा फरायबा दानो उन्दुलांगोन नों मानो बिदि खालामबाय थायोलै मानसिया लाइन थांलायबायलै जों माया लायदो नोंहा नोंनिखौ लायदो थां मा टाइमाव सङो सोराङा ओइ राजा ओमफ्राय राजाया मा इयार जाखो होनबायना ओमफ्राय देनिया आब' सोरां मा ओंख्रि जाखो होनदों नै सोरां ओमफ्राय जोंनियाथ' उन्दुबायसो होनदों आरोना ओमफ्राय सोराङा मा होनगोन देनि आगै मैथा नासो होनदों मैथा नासो होनो देनि लाइन थांलायबाय नै ओमफ्राय सोराङा बेनो गोथाव सोराङा लिरदों बा आब' सोरां गोथावथार माथो ना होनदों आरोना ओमफ्राय सोराङा बेनो गोथाव भाजि गैया देनि आगै होनदों आरोना देनिया बाजै आब' सोरां एन्टिखौ जि हेन्डसाम नुखायो नों मालाय इउलाले गोथाव आब' सोरां होनदों आरोना ओमफ्राय सोराङा ए देनि आगै मिनिनोसो ओंखारबाय होनबाय आरोना ओमफ्राय सोराङा हा मिनिबायनो लाइनाबो माबायदि जोंना थांलाय फैलाय थारलै ओमफ्राय BKN हाय सिस्टार फ्रम गफुर थैंक यू वेरी मच मेरी एलविस्ट्रीम आने के लिए हाय सिस्टर फ्रॉम गफुर अच्छा फ्रॉम गफुर से है आप ओमफ्राय देनिया जामा लिरखो आदा एन्टिया दाखालि आब' सोरां मोनाव थांना फैबायनो मालायना लाइक करो लाइक किया तो क्या ओमफ्राय थांबायसो नै आदा एन्टि ओमफ्रायसो सोराङा PKN हेल' होनदों आरोना सोराङा हेल' बोला ओमफ्राय सोराङा देनि आगै आंहा
नंबो मोजां नङा गोरिबसो होनबाय आरोना न'आबो मोजां नङा गोरिबसो होनदो आरो ओमफ्राय दिनिया मा होनदो जोंहा मोगथाङाव माबायदिलै आब' सोरां आदा एन्थिया होनदों आरो मोगथाङाव माबायदिनो ओमफ्राय पिके एनआ मा लिरदो जोंहा बड'आ हेलौ सोरां आब' माबोरै दं होनदो आरोना माबोरै दंनो सोरां नोंखौ सोङोबा जोंहा पिके एनआ ओमफ्राय जोंहा दिनिया मा होनदों पिके एन बर'सो बाजै होनदों आरोना आदसा बर'सो ना ओमफ्राय पिके एन गोजोननाय थाबाय आरोना आंनि बोसोराव नुजाफैनायनि थाखाय ओमफ्राय सोरां भिडिअ नाय पिके एन आगै आंबो नायगोन होनदों आरो सोराङा मा होनदों मोजां पिके एन आगै होनबाय आरोना ओमफ्राय सोराङा हा होनदों सोराङा मा लिरखो नोंनो नुखायो माथो देनि आगै होनदों आरोना देनि होनदों आब' सोरां आदा एन्टिनि उदै गिदिरथार नामा होनदो आरो ओमफ्राय सोराङा मा होनदों साकरि मावनाय बायदि आर्मि बायदि होनबाय आरो ओमफ्राय सोराङा बेनो ओमफ्राय जोंहा मैथा हेलौ मैथा हाजि नामखौसो हेलौ मैथा हाजि हेलौ आंनि बोसोराव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना मैथा हाजि ओमफ्राय दिनिया मा लिरदों आङो आदा एन्टिखौ मोगथाङाव नुफेराखै आरो बेनि फुल फटकबो नुवाखै आं होनदों आरोना ओमफ्राय सोराङा मा होनखो एसे गिदिर गेन्द्राद्रा उदैया ओरैनो देराखैलै आरो आगै बियो थाखा थिंख्लिसो होननाया ओमफ्राय देनिया मा होनखो ए नंगौ नामा आब' सोरां होनबाय आरोना सोराङा आंनिया दं होनबाय आरो आंनिया दं ओमफ्राय मैथाया मा होनो आं गोजोना माने सोराङा मा होनखो आंनाबो हौवाया बिदिनो होनदों आरोना नंगौ नामा ओमफ्राय सोरां ओमफ्राय मैथाया मा होनखो आंलाय मोना आंलाय मोना माने सोराङा मा होनगोन जोंहा देनि आगै होनबाय आरोना देनिया नों साफायना लादों नामा आब' आरोना सोराङा मिनिबाय आरोना पिके एनआ मा होनदों बबाव ना जायगानि आब'आ ना जायगानि मा जायगानि होनदों नामाथाय आगै ओमफ्राय आंबो सोंदों नामा ना जाखो मा जायगा ना जायगा जाखो बियो आंखौ सोंदोंबा आङो बङाइगावनि पिके एन ओमफ्रायो सोराङा जोंहा दंमोन होनदों आरोना दंमोननो ओमफ्राय जोंहा देनिया मा बेखायनोथ' नामा आब' सोरां एखेथार नामा आब' सोरां गुमैजों होनदों आरो देनिया मा होनदों आब' सोरां एलबि होग्रा बाजैया एन्टिखौ एसेनो मालाय अरे नंगौ नामा नंगौना आब'
आब' सोरां आदानि फुल फट' दंबा नोंनि कमिउनिटियाव होलाय नायनि होनदो आरोना होनो थिनबायनो मायावबा कमिउनिटियावनो ओमफ्राय जोंनिया मा आरो आदा इन्थियाबो एसे एजेनो मालाय सानैजोंहा जारलालै ओमफ्राय जोंहा सोराङा मा लिरदों नांगौ दान हो नामा नायगोन दोननोसै नामा देनेमांगो अ बाजै माथो नों मिसखौ अफसो आया अफसो खालामहरो माने ओमफ्राय सोरां माइकखौ अफसो खालामहरो फिसालाया डिस्टार्ब खालामबाय थादोंमोन ओमफ्राय खालामाखैमोन आङो दानिसो फिसाला डिस्टार्ब खालामदों ओमफ्राय सोराङा ददेरे ओंखाम ददेरे आंनि एलबिस्ट्रिनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय हेल' ओमफ्राय सोराङा होनबाय ना ओमफ्राय दिनैया मा होनखो आब' सोरां होनदों आरो मा होनखो आब' सोरांनो अबेयावमोन होननाया ओमफ्राय मा सोराङा मा होनो ददेरे दिनैसो नुदों होनदों दिनैसो नुदोंनो ददेरेखौ ओमफ्राय सोराङा उन्दुलांना दं सना होनदों आरोना उन्दुलांना दंनो ओमफ्राय सोराङा मा होनखो देनि आगै होनबाय आरोना उन्दुलांना दं देनि आगै होनदो देनिया मा होनखो दासो मिथिबाय आं बेखायनो हारसिंसो जायो सानबाय थायो आं होनदों आरोना जायो हारसिंबो जायोब्रा ओमफ्राय आङो बै कमेन्ट दावखोनायखौ मा होनो कमेन्टआ थांगौबायमोन नालाय बेखौ आङो बोख्लायनानै फरायदों आरो ओमफ्राय दासो मिथिबाय ओमफ्राय सोराङा मा लिरदों देनि आगै नों बहानिमोनलाय होनदों आरो नै देनि नोंखौ बहानिमोननो ओमफ्राय सोराङा बिके एस एन नोंसा मालाय थांलायबाय
अपसो जाबायलै नै पाब्लेन दं नोंगौ होमबा आंखौबो सिनायो ना आगै होनबाय आरो आब' सोरां आंना चेनेल गैया होनबाय आरोना अ चेनेल गैयानो जा देनिया ब्लु होदों खि होनदों आरोना आदसा ब्लु होनो आरोना नामा फिसालाया डिस्टार्बलै सोरां नोंनो ब्लु होनोमोन आरोना र' ओमफ्राय देनिया आब' सोरां आंनाव चेनेल गैया होनबाय ओमफ्राय सोराङा अ नंगौना होमबा आंखौबो सिनाया आगै होनबाय आरोना ओमफ्राय देनिया मा होनदों आङो आदा एन्टिनि भिडिअ नायबाय थायो आब' सोरां होनदों आरो ओमफ्राय सोराङा एन्टि आब' फैनायखौबो मिथिबावा होनदों आरो एन्टि आदा फैनायखौबो मिथिबावा हाहा होनदों ओमफ्राय सोराङा ए होनदों आरो ओमफ्राय साहिला मा मानि जाखोलै बाजै होनबाय माने ओमफ्राय सोराङा ओंखि थाथ' दे होनदों ओमफ्राय सोराङा देनि आगै भिडिअ अ दे सोरां दे थाथ' दे होनदों ने ओमफ्राय सोराङा आंखौ देनि आगै भिडिअ नायनानै होदे देनि आगै सना होनदों आरो भिडिअ नायनांगौनो सोरांनिखौ देनि ओमफ्राय सोराङा देनि आगै ब्लु नांथ'लिया होनदों आरो ब्लु नांथ'लियानो ओमफ्राय देनिया मा लिरखो सोरां आब' सिनायामोन आङो नोंखौ ओमफ्रायो दाखालिसो सिनायदों आदा एन्टिया नों गुवाहाटीयाव फैनायनि भिडिअखौ गावनि चेनेलनि कमिउनिटियाव आदसा होदोंना होनदों आरोना अ ओमफ्राय सोराङा मा ए आं नायथ'नाय जायाखै ओमफ्राय देनिया मा होनखो आब' सोरां मानो साब खालाम हराखै नोङो आंखौ होनदों आरो देनिया मा होनदों आब' सोरांनो मानो साब खालामहराखै होनबाय सोराङा औ खालामबाय नोंखौ होनदों खालामबायनो ओमफ्राय सोराङा दे बाय सनाफोर होनदों आरोना ओमफ्राय देनिया मा होनगोन नायदोंमोन आब' सोरां दाखालै आदा एन्टिया होननायनिफ्राय होनदों आरोना अ जायखौ अनो बिसोर देनिया मा होनदों आदा एन्टिया जायखौ अनो बिसोरनि चेनेलखौ गावनि चेनेलाव शेयार खालामना होयो आरो ओमफ्राय देनिया मा होनगोन खिन्थु जायखौ सैयाबाथाय सैया आदा एन्टिया होनदों आरो मिथिया नंगौ नामा ओमफ्राय देनिया मा होनगोन नामा बाजै आङो दोननोसै सनाफोर दे खोमसि जाबाय ने ओमफ्राय फिसालायाबो ओरैबायदि डिस्टार्ब खालामखाबाय आरोना
खोमसिबो जाबायना गोबावबो जाबाय आरोना दोननोसै दे सनाफोर बाय बाय सबखौ बाय बाय गासिखौबो बाय बाय